गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं सालाकाथि ब्लकआव सा 86 फरायसाफोर आरो सा 24 बेरामिफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों रांनि चेक राननानै होदों। 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय गोरिब नखरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक आरो बेरामजों भुगिनांनाय बेरामिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होयो। बेनिनो मैया सालाकाथि ब्लकनि सा 86 फरायसाफोरनो आरो सा 24 बेरामिफोरनो मुराबारियाव थानाय सालाकाथि ब्लक कमिटि नब्लाङाव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों चेकखौ फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो आखायाव गथायनानै होयो। हाबाफारियाव कक्राझार जिल्ला लाइमोन गांखंनि इउपिपिएल आफादनि गाहाय नेहाथारि मिलन मोसाहारि, सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएल आफादनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, सालाकाथि ब्लक लाइमोन गांखंनि नेहाथारि आइला मोसाहारि, सालाकाथि ब्लक कमिटि आइजो गांखंनि आफादनि आफादगिरि सुमित्रा नार्जारी आरो सालाकाथि ब्लकनि टिसिएलसिसि अब्रिश कुमार ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लायो। बेजों लोगोसेनो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल मावख'आव गासै सोलोंथाइ बिथिंनि सासेयाव 5,000 रांनि चेक, गासै 53 सा फरायसा आरो देहायारि बिथिङाव बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनो सासेयाव 10,000 रांनि चेकखौ गासै 76 सा मुलाम्फागिरिफोरनो गथायना होयो। जाय हाबाफारि लानायखौ एबा मावफुंनायखौ एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। समाज आफादा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लाबाय। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि इरागदाव नब्लाङाव 22 आरो 23 एप्रिल साननैनि हाबाफारिजों दुलाराय बर' समाज आफादा खुंगा 4थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनायनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनानै लाबाय। मख'नो गोनांदि दुलाराय बर' समाज आफादा थांनाय 2019 मायथाइयाव दुलाराय बर' समाजखौ मोनसे गोरोबथियाव लाबोनायनि थांखिजों दाफुंजादोंमोन। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे दुलाराय बर' समाज आफादनि खुंगा 4थि बोसोरसालिया जथुम्मायाव आसामनि गं 22 जिल्लाफोरनि जिल्ला आफादफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि 4थि बोसोरारि थान्दै जथुम्मानि गेजेरजों गसाइगाव सुलमारि गामिनि बिनुधर बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो बिजनी फानबारिनि कमलकान्त बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै दुलाराय बर' समाज आफादनि गोदान मिरु आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। वारिस पान्जाबीनि दैदेनगिरि आरो खालिस्तानीनि हेफाजाबगिरि अमृतपाल सिंहआ गावनो गाव पान्जाब पुलिसनो गथायो, जेराव बिखौ पान्जाबनि महायाव 23 एप्रिल फुंनि 7 बाजिसो समाव पान्जाब पुलिसआ हमदों। हमखांनायनि उनाव गोख्रों रैखाथिनि गेजेरजों अमृतपाल सिंहखौ जर'खा उरां जाहाजजों आसामनि डिब्रुगड़ जेलाव लाबोनाय जादों। लोगोसे थांनाय 10 एप्रिलाव पान्जाबनि हशियारपुरनिफ्राय हमनो मोननाय अमृतपाल सिंहनि लोगो हेफाजाबगिरि फाफलप्रीत सिंहखौबो आसामनि डिब्रुगड़ जेलाव लाबोखांनाय जाखांबाय। बेनि सिगां हमनो मोननाय अमृतपाल सिंहनि बिबथैजों लोगोसे सा 9 हेफाजाबगिरिफोर आरो वारिस पान्जाबीनि गाहाय फाइनान्सियेल आरो मेडियानि बोसोनगिरिखौबो डिब्रुगड़ जेलाव लाबोनानै दोनफैखांबाय। पुलिस मावथिआ बुंदों, डिब्रुगड़ जेलाव आसामनि रैखाथि गोनां जेलफोरनि गेजेराव मोनसे आरो बियो आसामनि गोजामसिन जेल। बेनि सिगां होबथाजानाय उदखारि फसंथान आलफा आइनि हमनो मोननाय उदखारि दैदेनगिरिफोरखौबो बे जेलाव दोननाय जाखांबाय। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन, अमृतपाल सिंहनि हेफाजाबगिरिफोरखौ डिब्रुगड़ जेलाव लाबोनायनि जाहोना पुलिसजों पुलिस हेफाजाब होलायनायनि मोनसे बाहागो। बेनि सायाव जेबो राजखान्थि खैसार सानाय गैया होननानै बिथां हिमन्त बिश्व शर्माया फोरमायना होदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि 2 नं उरियालागा गामिनि थागिबि मुस्रि अन्जन दैमारि बिथांनि न'आव गोथार बाथौ गायसननाय हाबाफारि लानाय जादों। अन्जन दैमारिनि नखराव मैया गोदान बोसोर रंजालि बैसागु लोब्बा लाखिनानै गोदान बाथौ थानसालि बेखेवनानै सिजौ गायसननानै आर'ज लानाय जायो। बाथौनि नेमखान्थि बायदियै थानसालिखौ बेखेवनानै गुबुननिफ्राय सिजौ लाबोनानै गोदान थानसालियाव गायसननाय जायो। गोदान थानसालिखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि जोंसार खाख्लारि बिथाङा। लोगोसे
बेनिनो आर'ज हाबाफारियाव बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि एहेम हायनारि आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरसान बसुमतारी बिथांमोना आरो बाहागो लायो राङाफारा बियाबनि बिबानगिरिफोर ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।